Udalguri District Bodo National Students Union Bonshu दिनै 16 मार्च 2022 आव दाफुंजानाय जाबाय। गिबियै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बन्सुनि आफादगिरि हिसाबै मृदुल खाख्लारिखौ दिनै दायित्व होनाय जाबाय आरो गाहाय नेहाथारि हिसाबै मिथिंगा बर'खौ दायित्व होनाय जाबाय आरो बेजोंनो स्पक्सपारसन हिसाबै जर्ज दैमारिखौ दिनै दायित्व होनाय जाबाय। दा जोङो दिनै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनानै जोङो दिनै बर' हारिखौ सिबिनो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय दावहा नांनो दिनै बिथांमोनखौ गासै 38 जन जोङो बन्सुनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि दायित्वखौ जों दिनै बिबानखौ होनाय जाबाय। आं बुंबाय थादों जे नोंथांखौ जे बिसिअनिफ्राय थोंजोङै फैनानै जे गोदान आफादा फैदों बियो बिपिएफनिनो होननानै बुंबाय थादों बे बेलायाव नोंथाङा गोबाङा आंनि सायाव एलिगेसन होदों। सैथो खोथा बिथांमोना गोबांबार सावरायदों गोबांबार अनेक खोथा बुंदों। दिनैहाय थांनाय समाव नंगौ आङो बारग' बड'लेण्ड फरेस्ट आफादनि गाहाय नेहाथारिमोन। नाथाय आङो बन्सु दानायनि आगोल आङो रिजाइनेसन होदों। जोंहा जोंनि मानगोनां बड'लेण्ड फरेस्ट आफादनि मानगोनां आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथांनो। नाथाय बिथांमोना माखासे टेकनिकेल प्रब्लेम एबा सम हास्लाबैयाव बिथांमोना डिक्लेरेशनखौ मिडियानि गेजेरजों होनो हायाखै बिथांमोनहा। आंबो बिथांमोनखौ बारै बारै खावलायदोंमोन। दा जियानो जाया मानो आङो माखासे समनि थिननायाव माखासे जोंनि बर' हारिनि बारग' माने रिभलिउसनारि बिथांमोननि थिननायाव एबा जोंनि बर'फोरनि इन्टेलेक्चुयेल बिथांमोननि माखासे नारसिननायाव आं दिनै आंनि जि पजिशन दंमोन बड'लेण्ड फरेस्ट आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे बिबानखौ जाथिनि स्वार्थआव आङो एंगारनानै दिनै बन्सुनि बिबानखौ आं दिनै लाफैदों। बन्सुनि गुबै थांखिया गिबियै बन्सुखौ जोङो जोंनि बर' हारिनि जि मोनसे सिमां जाय सिमांखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नुदोंमोन जाय सिमांखौ जोंनि मानगोनां एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सिमां नुदोंमोन सेपारेटहुडनि थाखाय गोदोहाय जि मोनसे जोंहा आर्मस ग्रुप दंमोन नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जाय रन्जन दैमारि सार बिथाङा दैदेनदोंमोन। बे थासेयावबो दिनै जोङो नुनो मोन्दों मोनसे आर्मस ग्रुप ओंखारबावनाय बिएलटि बड' लिबारेशन टाइगार फोर्स। दिनै बेखौबो जोङो मोनसे समावनो जों मोननै आर्मस मोनसे हान्जाखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखायनो जन्म जानायखौ जों नुनो मोन्दों। थांखिया मोनसेयानो नाथाय मोननै आर्मस ग्रुप जों बेखौ नुनो मोन्दों। आरो फैबाय थानाय समावहाय जोङो दिनै नुनो मोन्दों दि गमामायैनो बे खोथाया सैथोब्ला दे बर' हारियाव मोनसेल' फरायसा आफाद थानांगौ होननाय खोथाया बेसेबां जुक्ति दं बे खोथाया सैथोब्ला जों दिनै नुनो मोन्दों दे बर' हारिनि गेजेराव मोनसे राजनितिक रिजनेल पार्टि थाखानानैबो गोदान मोनसे राजनितिक रिजनेल पार्टिया दिनै जोनोम जादों। अब्ला जों दिनै बिनि गेजेरावनो जों सिन्था खालामनांगोन दे मोनसे राजनितिक दोलोनि मावनायखौ बिथांमोना दिनै नांगौ बादि जायैयाव बर' रायजो राजाफ्रा फिन खेबसे सिन्था खालामनानै मोनसे गोदान राजनितिक हान्जा दादों। दा दिनै बर' हारिनि गेजेराव दिनै मोनसे संगठन जोनोम जानायावहाय दिनै दानो मोना होननाय भारतनि संबिधानाव खुनु लिरनाय गैया। बे भारतनि संबिधानाव दे लिरनाय दङ गोबां मोनसे गोबां माने संगठन दानो हानायनिसो मोनसे लिरनो हानाय दं। दा बेनि थाखायनो जोङो खावलायनो लुबैदों बे संगठन सोरजिनाया गिदिर बाथ्रा नङा। नाथाय बिनि थांखि आरो बेखौ दैदेनगिरिनि सिन्था धारनायासो इम्परटेन्ट। दा जोङो नुनो मोन्दों जोंनि गेजेरावहाय दिनैहाय जोंनि हिमालय हाजोनि जौसिन माउन्ट एभारेस्टखौ गाखोनो थाखाय एबा सौसिनो थाखाय बेखौ सिमां नुनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां आफादफोर जन्म जानानै थांबाय। सोरबा बादिया जेनबाय
सोरबा बायदिया सारेन्डार जाबाय सोरबा बायदिया मेंनानै थाबाय नाथाय दिनै बै आफादफ्रा दिनै बर' माहारिनि मोनसे टारगेट बे टारगेट आलादा रायजोखौ लानानै सिमां सुजुदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना दिनै मोनसे नङा मोनसे संगठननि नाम लानानै जि थांखिखौ होसोदोंमोन बिथांमोना जेननानै दिनैनि गेजेराव थांबाय नाथाय दिनै बर' हारिया जेनाखै गोदान जोलैसाफ्रा गोदान जेनेरेसनफ्रा दिनै बै एखे मोनसे थांखिखौनो आलादा बड'लेण्ड रायजोखौनो दिनै होसोफिनदों खिन्थु लामाया आलादा जानो हागौ खिन्थु थांखिया मोनसेयानो दिनै बर' हारिया बै माउन्ट एभारेस्टसिम गाखोनो एबा होसोनो दिनै बर' हारिया दिनै जेनाखै नोंथाङा बुंबाय बर' हारिया जेनबाय होननानै मानगोनां दिपेन बर' बिथाङा होनना बुंदों एबसुनि आफादगिरि बिथाङा बुंबावदों जे जिरायथ'दोंसो होनना बुंदों नाथाय मेङाखै बड'लेण्ड बिनायखौ दोनथ'दोंसो होनना बुंदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंदों दा बिथांमोना जिरायथ'दों ना बिथांमोना दिनै मोनसे फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ बिथांमोना सिन्था खालामनानै रायजोखौ दोनथ'दों नाथाय दिनै बर' हारिया दिनै बेखौ नेनानै थानाय आरो जिरायथ'नायनि सम गैया जाय जिनिसा दिनै नुनो मोनदों बे मोनसे सान्थि सुक्ति जानायनि उनावबो जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा सैमा अमा बादि हमनानै गावथारजानाय जोंनि थागिबि बर' मानसिफ्रानो दिनै जोंनि जायगायावनो गुवाहाटि बादियाव दिनै होखारजानायखौ जों नुनो मोनदों दिनै थांनाय समावहाय जोंनि बर' आइजोफोर दिनै उल्थापानि सरलपारा बादि हाग्रायाव दख'ना खुजानायसिम मोनसे अबस्था जाबाय दिनैहाय जोंनि बर'फ्रा थांनाय समफोरावहाय जि सिस्टेमाव साख्रि बाख्रि एडमिसन सुबिदा जोङो मोनदोंमोन नाथाय दिनैनि गेजेराव बेफोरो दिनै गैलिया जोबनानै थांबाय दा बिनि गेजेरावबो जोङो दिनै मेगन मेसेबनानै सिरि थानांगौनि खुनु समानो नङा दा बे समा जाहैबाय जोङो दिनै सरकारजों नांफिननाय आरो दिनै जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानावफोरनि थाखाय मोनसे क्लियार गोजोन लामाखौ जों होलायनायनि मोनसे समसो नोंथाङा माखासे बाथ्रा बुंबाय जायखौ सरलपारायाव जानाय आरो गुवाहाटियाव जानाय जाथायनि सायाव नाथाय बनस'आ मानो बेनि सायाव दिनैसिम जेबो बुंनायखौ नुनो मोना बनस'नि फारसे दिनैहाय जाय समावहाय बे जाथाया जादों दिनैहाय जोंनि बनसुआ गोदानै जोनोम जानाय दा जोंहा सासे गथ'आ जोनोम जानाय लोगो लोगो दिनै बियो खेबसेनो थाबाया दिनै बियो जिरायगोन बियो दिनै मानबायगोन दैदिंगोन ओमफ्रायसो थाबायगोन दा जोङो बनसु हिसाबै जोंहा दिनै जों माखासे पेपार वर्क्स माखासे जोंनि कनस्टिटिउसन माखासे जोंनि ग्रासरुट जोङो दिनै माने माबाखौ स्ट्रं खालायग्रोदों जिहेथु जोङो दिनै मिथिगौ दे जोङो दावहाथिलियाव थांनायनि आगोल जोंहा गोबां प्रिपेरेसन नांगौ दा जोङो बै भारत सरकार आसाम सरकारजों जि दावहा नांनो थांगोन बे दावहा नांनो थांनायनि आगोल जोंहा जि जोंनि सान्थ्रिफोरखौ जि जोंनि माखासे प्रिपेरेसनफोरखौ हाथियार गुलिफोरखौ जोङो दिनै रेडि खालामगासिनो बिनि थाखाय जोङो दा फैबाय थानाय समाव जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट दानो हाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट दानो थाबाय आरो बिनि गेजेराव माखासे डिस्ट्रिक्टखौ फारि फारि दाखांनायनि उनाव जोङो मोनसे जोंनि माखासे थांखि आरो बिथांखिखौ फिर मोनसे जों मावलांगोन बर' हारिनि गेजेराव मोनसे नङा गोबां दल संगठन ओंखारबोबाय बिथांमोना बड'लेण्डनि मुं लायै लायै गोबां बाथ्रा बुंबोबाय नाथाय बनसुनि बेलायावबो बेबायदि जागोन नामा जे बड'लेण्डनि मुं लानानै बबेबा ससेयाव थांनानै जे बड'लेण्डखौ गारनानै आलादा जे सुक्ति खालामनाय जोङो दिनै जाय बनसुनि बिबानगिरि बिथांमोना दिनैहाय थांनाय समफोरावहाय जि गोबां बर' माहारिनि जि आफादफोरा माखासे समयसाखौ दिनै भुगिबोनानै फैनांबाय बैफोरबादि भुल आरो बैफोरबादि समयसाखौ जोङो नोजोर बोनानै जोङो दिनै बनसुआ जाहाथे बैफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानानै फैबाय थानाय समावहाय जों मोजां खामानि मावनो हायो बेखौ जोङो बनसुआ मेन्टेलि प्रिपेयार्ड आरो बै खामानि मावनो थांनायाव बे माखासे जोङो हेरेसमेन्ट मोनगोन माखासे गभर्नमेन्टनिफ्राय आरो जाय गभर्नमेन्टआ दिनै थोंजोङै इनडाइरेक्टलिबाबो सोरबा बादि संगठनखौ जोंनि गेजेराव सारसथि होनायनि जे खैसार बेखौबो जों साननानै जों मेन्टेलि प्रिपेयार जानानै जातिनि सात्त'आव जों सेक्रिफाइस खालामनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों जे आसामखौ माब्लाबाबो बोखावनाय जानाय नंला होननानै बुंबाय थादों बे बेलायाव मा बुंदों दिनै
गमामायैनो बिथाङा सैथो खोथाखौनो होनदों दि थांनाय समफ्रावबो जि आन्दलन खालामबोदों दिनै आसामनि असमिया मानसिफ्रा जोंनो मालाबाबो आलादा रायजोखौ होबोखायाखै आरो होखानायबो नङा। दा जोङो दिनै ओंखायनो भारत सरकारजोंसो जोङो दिनै भारत संबिधाननि जि जोंहा मोन्थाय दं बेखौ लानानैसो जोङो दिनै दावहाखौ नांगोन। दिनैहाय जोंनो फ्रिडमा जोंनो थाखाय मालाबा होआ, नाथाय जों बिनानैसो लानांगोन। बेनि थाखायनो जोङो दिनै मेन्टेलि प्रिपेयार। जोङो दिनै जाय दावहाखौ गोबां समनिफ्रायनो बर'फ्रा दिनै दावहा नांबोदोंमोन, गोबां मुंख्लं जालांबाय, गोबाङानो रान्दि जाबाय, गोबाङानो दिनै थैलांबाय, जिनाहारि जालांबाय। बैफोरबादि गोबाव समनि दावहाखौ दिनै जों ओरैनो थांगारहोआ। जोङो बे स्पिरिटखौ जों लांफिनगोन। बै मुंख्लंफोरनि जि स्पिरिट, जि सिमां, बेखौ जों मोगथां महर होनो नाजागोन। जाय बनसुनि बिबानगिरि बिथांमोना दिनैहाय थांनाय समफोरावहाय जि गोबां बर' माहारिनि जि आफादफोरा माखासे भुल, माखासे समयसाखौ दिनै भुगिबोनानै फैनांबाय, बैफोरबादि भुल आरो बैफोरबादि समयसाखौ जोङो नोजोर बोनानै जोङो दिनै बनसुआ जाहाथे बैफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानानै फैबाय थानाय समावहाय जों मोजां खामानि मावनो हायो, बेखौ जोङो बनसुआ मेन्टेलि प्रिपेयार। आरो बै खामानि मावनो थांनायाव बे माखासे जोङो हेरेसमेन्ट मोनगोन माखासे गभर्नमेन्टनिफ्राय, आरो जाय गभर्नमेन्टआ दिनै थोंजोङै इनडाइरेक्टलिबाबो सोरबा बादि संगठनखौ जोंनि गेजेराव साजा-सास्ति होनायनि जे खैसार, बेखौबो जों साननानै जों मेन्टेलि प्रिपेयार जानानै जातिनि सात्त'आव जों सेक्रिफाइस खालामनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों। मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे आसामखौ माब्लाबाबो बोखावनाय जानाय नंला होननानै बुंबाय थादों। बे बेलायाव मा बुंगोन? दिनै गमामायैनो बिथाङा सैथो खोथाखौनो होनदों दि थांनाय समफ्रावबो जि आन्दलन खालामबोदों दिनै आसामनि असमिया मानसिफ्रा जोंनो मालाबाबो आलादा रायजोखौ होबोखायाखै आरो होखानायबो नङा। दा जोङो दिनै ओंखायनो भारत सरकारजोंसो जोङो दिनै भारत संबिधाननि जि जोंहा मोन्थाय दं बेखौ लानानैसो जोङो दिनै दावहाखौ नांगोन। दिनैहाय जोंनो फ्रिडमा जोंनो थाखाय मालाबा होआ, नाथाय जों बिनानैसो लानांगोन। बेनि थाखायनो जोङो दिनै मेन्टेलि प्रिपेयार। जोङो दिनै जाय दावहाखौ गोबां समनिफ्रायनो बर'फ्रा दिनै दावहा नांबोदोंमोन, गोबां मुंख्लं जालांबाय, गोबाङानो रान्दि जाबाय, गोबाङानो दिनै थैलांबाय, जिनाहारि जालांबाय। बैफोरबादि गोबाव समनि दावहाखौ दिनै जों ओरैनो थांगारहोआ। जोङो बे स्पिरिटखौ जों लांफिनगोन। बै मुंख्लंफोरनि जि स्पिरिट, जि सिमां, बेखौ जों मोगथां महर होनो नाजागोन। बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो जायखौ बुङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट। बै बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौनो दिनै जोङो मोगथां महर होनो थाखाय दिनै जों फिन खेबसे आन्दलनखौ लांफिननो थाखाय दिनै बनसुआ जोनोम जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे बर' हारिनि गेजेराव मोनसे टटेल रिभलिउसन, मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि फरायनायनि बिथिङावनो होनदों, समाजनि जेंनानि बिथिङावनो होनदों, बर'फोरनि थांनानै थानायनि बिथिङावनो होनदों, बर'फोरनि जोंनि राव हारिमु धोरोमनि बिथिङावनो होनदों, मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो दिनै मोनसे माहारियारि फरायसा आफाद जानानै जोंनि हारिखौ जोङो मोनसे रिभलिउसन लाबोनानै मोनसे गोजौ थाखोआव लांनो हायो नामा, बिनि थाखाय बनसुआ दिनै खामानि मावलांगोन। आरो बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जादों। माखासे समाव बुंबाय थादों जे बर' रायजोफोरा गोदानै आफाद जोनोम जानाय जे बनसुखौ गनायनो हाया होननानै माखासे समाव ससियेल मिडियाफोरावबो दावराव जानायखौ नुबाय थादों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै जि मोनसे बनसुआ दिनै मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन। दे जोङो दिनै नुनो मोन्दों दे बर'नि मोनफ्रोमबो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन्सफ्रा दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो राजनितिक हान्जाजों बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय दिनै बर' हारिया दिनै मोनसे अबस्थायाव फैबाय, जाय अबस्थायाव जोङो दिनै माने मोनसे राजनितिक हान्जाजों सोमोन्दो दङमोनब्लाबो, नाथाय जों जाथिखौ साननानै जाथिनि सात्त'आव जोङो फिन मोनसे बेक जानानै जोङो सिन्था खालामनायनि मोनसे समयसायाव जों फैफिननांगौ जादों। दिनैहाय गमामायैनो गोबाङानो दिनै माखासे गावसिनि निजे मोनसे लाबोलाबनि
सात्रनि थाखाय गोबां खोथाखौनो बुंनो हागौ फुनलांनो हागौ नाथाय जोंनि थांखिया दिनै बे मोनसे रोखा आरो मोनसे दिनै माने भिजनआ क्लियार दे जोङो दिनै नन पलिटिकल अर्गानाइजेसन जानानै जों गेजेरनि जानानै जाथिनि थैनाय थांनाय आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनोसो दिनै जोङो आवगायलांगोन दा बेयावहाय जोंहा गोबाङानो जोंखौ दिनै मोनसे माने राजनितिक दोलोजों सोमोन्दो दं नामा माबा दं नामा गोबां हेन खोथाखौ बुंदों जों नुबोदों नाथाय बिथांमोनखौ जों क्लियारलि बुंनो लुबैदों दि थांनाय समफ्रावहाय दे मोनसे बर'निनो कमन गल आलादा रायजो बदल